हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों रेजिया बाग्लारि बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ बेनि सायाव एसे शेयार खालामना होनो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों बिफा जानाया गोरलै नङा। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअ आबुं मोनसे गस्पेल मिउजिक भिडिअ दै, जाय मिउजिक भिडिअआव गाहायै फावखौ खालामदों रेजिया इजराइल विलियाम, मेथाइखौ रोजाबदों इजराइल दैमारि, लाइरिक्स टिउनखौ होदों रेजिया बाग्लारि, करिय'ग्राफखौ खालामदों विलियाम दैमारि बिथाङानो। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ मैयानो रिलिज खालामनानै होबाय। दासिमाव जुदि नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला रेजिया बाग्लारि अफिसियेल चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय। जाय नोंथांमोना गस्पेल मिउजिक भिडिअ नायनानै मोजां मोनो, बयबो थांनानै रेजिया बाग्लारि अफिसियेल चेनेलाव बयबो सापर्ट खालामहैबानो जाबाय। लोगोफोर, आंनि दिनैनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामोब्लानो जाबाय। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो अफिसियेल मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।